YouTuber. I don't like. I avoid. But. Oke, dan apa? Nengni pinnaiko nanggo, nengna pinnaiko nanggo naलाय James. Oy James brother, nengna pinnaiko nanggo दा. नोंनो फिननाय नांगौ ना ना बुंबाय थागोनल'? नोंना आंनि फिफाया दहाय फुङाव मोनसे मेसेज हरदों जों बोरैहाय रायज्लायोबा जोङो सरकारजों जों मोजाङै मोजां रायज्लायनानै जों पाबखौ आरो लोगोसे माखासे रुल्स बेयाव पुट आप खालामगोन रुल्सफोरखौ आं नोंथांनि सायाव दानो बुंथ'नो सानला माखासे रुल्स दङ बे रुल्सफोरखौ आं पुट आपखौ खोन्थागोन नाथाय बे भारत हादरा डेम'क्रेसि बयहाबो बुंनो हानाय मोन्थाय दङ नाथाय माखासे बेवहाय रुल्स थागोन बे रुल्सखौ जों इउटुबार स' रायज्लायनाय मिटआपसो बियो जास्ट मिटआप हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सेरेफ चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय बे गोदान भिडिअ'आवहाय दे आंबो आंनि बिमानि दख'ना सुरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो खेबसे बरायबावबाय ओमफ्राय दिनै रावबो खिफिनो मोना हले मानो होनोबा दिनै वर्ल्ड अफ इनभाइरनमेन्ट डे नालाय आंथ' खियाखैबो दिनै खिफिनो मोना दै मानो होनोबा इनभाइरनमेन्टआ खिफिनायजों बिराद गाज्रि जायो नोंथांमोना मिथिखागौ जेनेबा ओंखायनो दिनै रावबो दा खिफिखा मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट रङिया बेखौ नोंथांमोना टाइप खालामबानो मोनगोन आरो थांगासिनो आंबो मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट रङिया थांगासिनो र' थांगासिनो सोरबाफोर जुदि आन्दायदोंब्ला नोंथांमोना कल खालामहरनानै सोंहरनो हागोन आरो ना वाय आदा प्रकाश नार्जारि सेलायग्रा आन्दायबायलै आं बबेजों जाखो मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बबेजों जाखो आन्दायबाय आं आन्दायबाय दं आं बबेजों जाखो मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्टआलाय आन्दायबाय दं आयौ रङिया बिदिसो दिनैसो नुफैफेरबाय आं मिलन एन्ड हटेल मामोनलाय मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बेखौ नागिरनांगौ जानोसै दानिया र' आदा प्रकाशनो फन खालामनि आं र' सोरबाफोर जुदि आन्दायदोंब्ला नोंथांमोना कल खालामहरनानै सोंहरनो हागोन आरो ना Incoming call not available. It will be resumed post recharge. এই নম্বৰত incoming call প্ৰায় পোৱা হয় ৰিচাৰ্জ কৰাৰ পিছতহে এই সেৱা পুনৰ পাব अके मा होनामोन एसे सिगां गिदिर इउटुबारफोरखौ लोगो मोनो खय टन जागोन इउटुबारफ्रा गिदिरफ्रा ओमफ्राय बे मामोन बे इनकामिं फेसिलिटि इज नट टेम्परारि आउट जेयानो हक इसे गिदिर 1 मननि बारा जालायनाय इउटुबार बियो ओमफ्राय थेवब्लाबो गावनि रिसार्चखौ सोनानै लाया बेबो दिनैनि दिनाव हे राम कि हबु आल्लाह जेसेबांखिनि इउटुबार दङ फिसा फिनल' बाट जाय मानसिफ्रा इउटुबारफ्रा बे प्रग्रामाव माने फैया बा फिउचाराव जुदि बिथांमोना गावखौनो इउटुबार बुंना लायोब्ला जों बेखौ गनायनाय नङा ओमफ्राय आं थांलालै आं सहैनो हाला बे मिटआपआव ओमफ्राय आं आदा प्रकाश दाहोना लादों आंखौ आं इउटुबार नंखालाबो नालाय जों इउटुबारबो जाखाला नालाय ओमफ्राय दाहोना लायोदों आंखौ मा खालामबावनो आं जों बोरैहाय रायज्लायोबा जोङो सरकारजों जों मोजाङै मोजां रायज्लायनानै जों पाबखौ आरो लोगोसे माखासे आच्छा रुल्स बेयाव पुट आप खालामगोन रुल्सफोरखौ आं नोंथांनि सायाव दानो बुंथ'नो सानला माखासे रुल्स दङ बे फाग्ला बिदिजों जायो रुल्सफोरखौ आं पुट आपखौ खोन्थागोन नाथाय बे भारत हादरा डेम'क्रेसि बयहाबो बुंनो हानाय मोन्थाय दङ नाथाय माखासे बेवहाय रुल्स थागोन बे रुल्सखौ जोङो मादै रङियायाव सेल्फ हेल्प ग्रुप गोदान दादोंनो थांला नोङो मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट सेल्फ हेल्प ग्रुप गोदान दादोंनो थांला फैसाफोर रानलाबायो खोमा एसे थांलाबाय दं आंनि फिफाया दहाय फुङाव मोनसे मेसेज हरदों जामजे लाबोफा रङियानिफ्राय नुराखै बियो नङा आंनिबाथ' बिनो जागोन जामजे लाबोफा रङियानिफ्राय नुदों बे दालाय 1 PM नि सिगां नोंथांमोना सौफैबानो जाबाय आगोलावहाय जाहाथे जोङो मिटिंखौ 1 PM आवनो कारेक्टलि लानो हायो नों राजधानि हरखानायखाय ओंखायनो नों टाइम होखानाय बायदि सहैनो नों राजधानि हरखादोंना जोंनो थांनो राजधानि हरनाय बे गसाइगाव स्टेसनाव गसाइगाव हाटआव बे राजधानिखौ थिंहर दे इसे गिदिर इउटुबार नोंसोर 1 मननि बारा 1 कुइन्टेलनि बारा इउटुबार होनलाय नोंसोर राजधानिखौ हर दे रिजार्भ
गसाइगाव हाटआव जों गसाइगाव ओमफ्राय जेसेबां इउटुबार दं होख्लायलांजोबगोन साखोलांजोबगोन गासिबो रङिया होननानै इउटुबार स' रायज्लायनाय मिटापसो बियो जास्ट मिटाप सोरजों मा रायलायो सोरजों लोगो हमना मा सावरायदोलाय आंना हयले मोनजाबोबानो जायो बेदरफ्रा हयले खम जानांगौ आंखायो फैख्लाबलाबोजोबगोन खिन्थु बर' इउटुबार मिट बेखौ जों लागोन आरो कन्ट्रभार्सिनि सायावहाय जोङो खोब रायज्लायनानै गावजों गाव लोगो हमलायनानै सान्थि थानो नाजागोन ओमफ्राय बे कन्ट्रभार्सि थाबाय थानांगौ गन्डगल जिन्दाबाद आंहाथ' डाइरेक्ट सिदा गन्डगल जिन्दाबाद रेस्टुरेन्टाव फैनानै जोंखौ लोगो हमफैनो हागोन जोंनि गिदिर जोंनि इउटुबारफोरखौ थेंक इउ स' माच थांबाबो जानानैल' फैगोनलै रावजोंबो रायलायनांगौ खोथा गैया थांबाय जाबाय ब्लड अके दानाबा नोंनि फिननायखौ नांगौ नोंनो फिननायखौ नांगौ नालाय जेम्स ओइ जेम्स ब्रादार नोंनो फिननायखौ नांगौ दा नोंनो फिननाय नांगौ ना बुंबाय थागोनल' नोंना दसे सिगां गावनो होनलायबाय भारत हादरा डेम'क्रेसि कान्ट्रिनो ओमफ्राय बयहाबो बुंनो मोन्थाय दंनो ओमफ्राय गावनो ओमफ्राय माबा बुंबाय थालागोन होनलायबाय गावनो होनलायबाय बुंनो मोन्थाय दं ओमफ्राय गावनो माबा बुंबाय थागोनल' खोनासंगोन ना खोनासङा माबा माबि होनो बिदिनो जायो गावनो होनखालायबाय दहाय आं रागा जोङो बिदिबा बिराद बायो बिदि जाया ओमफ्राय लोगोफोर बे जाहैबाय ओरैनो जास्ट टाइम पास भिडिअ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ एसे नायनानै इन्टारटेन जादोंबा नोंथांमोना लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय मा होनबावनो जायफोरा फसायाखै बेफोरबो लाइक खालामदो डिसलाइक होनो हादो ओमफ्राय आनसाबस्क्राइबबो खालामनाङा जे खालामबाय बे खालामबाय धन्यबाद ओमफ्राय जाय खालामाखै बेबो खालाम ओमफ्राय जाय मोजां मोनाखै बेबो खालाम ओमफ्राय जाय मोजां मोनदों बेबो खालाम डेफिनेटलि माने फैबानो खालामखा आरोना खालाम मानो होनोबा आंनो साबस्क्राइबार बिराद नांगौ आरो मा होनबावनो नोंथांमोनखौ बे आंनि खिग्रा स्टुडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौ बावनो फोजोबनोसै